भिडिअखौ नुयिनि थाखाय जो गोबां रागा जोंनो आरो अनलि एन्टारटेनमेन्टनि थाखायसो आं बे भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन माने माखासे सानै साथामफ्रा माने भिडिअखौहाय जोबोद गाज्रि कमेन्ट हरदों आरो बे फाग्ला बिदिजों जायो होमब्ला डिसक्लेमारखौ मोजाङै फरायनानै ला आं बेवहाय मोनसे लिरना होगोन आरो अनलि फर एन्टारटेनमेन्ट बे हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै सावरायनाय दायो ट्रेन्डिं लिस्टआवनो होनजायो माने दा ट्रेन्डिं माने टप यूट्यूबखौ ओपन खालामबानो माने बे भाइरेल जानाय एक्टर एक्ट्रेसनि माने भिडिअ बानायनायफोरखौल' नुयो आरोना माने आं दायो बे भिडिअ बानायनायनि सायावबो माने फंनैसो बुंगोन भिडिअ नोंथांमोना जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय दायो आं सावरायनो लानाय माने टपिकआनो जाहैबाय माने 9 मिनिट 42 सेकेन्ड आरोना बे माने भिडिअनि सायावहाय सावरायगोन आरोना गोबां माने दायो फेसबुक इउटुब माने माखासे ससियेल मिडियाफोरावहाय माने दायो खालि 9 मिनिट 42 सेकेन्ड 9 मिनिट 42 सेकेन्ड आरोना माने खालि बिनिल' दावराव आरोना माने फेसबुकआनो होन इउटुबानो होन अपेन खालामबानो माने बिनिल' माने भाइरेल जानायनि फट' माबा माबि आरोना बेसे नायबावनो आरोना माने बे भिडिअ आपल'ड होनायनि सायाव आं माने फंनैसो खोथा बुंनो नागिरदों आरो माने आंबोथ' माने भिडिअखौ नुवाखै नालाय आं दायो बुंनो नागिरनाय टपिक माने बे खोथायानो जाहैबाय माने 9 मिनिट 42 सेकेन्डनि सायावहाय आरोना माने बे 9 मिनिट 42 सेकेन्ड भिडिअआथ' सोरनाव दं आं बेखौथ' मिथिया माने आंबोथ' नुवाखै नालाय 9 मिनिट 42 सेकेन्डखौ माने गोबां इउटुबारफ्रानो माने 9 मिनिट इउटुब माने 9 मिनिट 42 सेकेन्डनि सायावहाय बिराद भिडिअ बानायबाय आरोना ओमफ्राय माखासे माने भिउवार्सफोर दङ आरोना माने माखासे अडियेन्सफोर दङ माने भिडिअखौहाय माने बे दा जाय भाइरेल जानाय भिडिअखौहाय माने इउटुबावहायनो मोनजानो लुबैयो आरोना बे फाग्ला बिदिजों जायो इउटुबावहाय मोनसे रुल्स गाइडलाइन्सफोर दं आरोना बेबायदि भिडिअखौहाय माने इउटुबावहाय आपल'ड होनो मोना आरोना बे भिडिअखौ आपल'ड होयोबा माने लोगो बे भिडिअआ माने डिलिट जागोन आरोना इउटुबनिफ्रायनो माने बे भिडिअखौहाय डिलिट खालामना होगोन आरोना माने गोबां इउटुबार्सफ्रानो माने बे भिडिअखौ माने बे टपिकनि सायाव गोबां भिडिअ बानायबाय ओमफ्रायो बिदिनो माने भिडिअआथ' माने फट'आथ' बिदिनो लगायगोन ओमफ्राय थाम्बनेल लगायगोन आरोना ओमफ्राय बिनि सिङावथ' भिडिअआ गैया माने गोबां भिउवार्सफ्रा माने गोबां अडियेन्स माने साबसक्राइबारफ्रा माने भिडिअखौ नुयिनि जे गोबां रागा जोङो आरोना ओमफ्राय बेबायदिनो मोनसे आंनावबो मोनसे बिदिनो घटना जादों आरोना आं मैयाहाय माने मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला आं बे भिडिअनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसन बक्सआव होनाय जागोन माने आंबो माने भिडिअखौथ' माने बिदि जायोबा माने एसे नायनो लुबैयो नालाय गोबां मानसिफ्रानो माने बिदिनो आंनि वाट्सएपआवहाय माने भिडिअखौ इडिट खालामनानै गोबां गाजा मिम्स भिडिअ बानायना हरदों आरोना ओमफ्राय आंबो बेबायदिनो मिम्स भिडिअखौहाय आंनि इउटुबावहाय माने नैबे चेनेलावहाय मोनसे गुसुं माने सर्ट भिडिअ बानायनानै आपल'ड होदोंमोन आरोना बे मिर्जापुरनि मोनसे डायलग दंना दालाय सोबालायनानै IS बायस बनो पराय लिखाय में ध्यान दो होननाय माने बेखौ आं होदोंमोन आरोना 9 मिनिट 42 सेकेन्ड्सनि माने थाम्बनेल लागायनानै ओरैनो माने एसे क्लिक बेट बायदि जादों आरोना माने गोबां माखासे भिउवार्सफ्रा माने भिडिअखौ नुयिनि माने गोबां रागा जोंदों आरो माने बिराद गाज्रि कमेन्ट हरदों नोंथांमोना आंनि नैबे डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नायबानो जाबाय माने गोबां गाजा कमेन्ट हरदों आरोना फाग्ला मानसिफ्रा माने बे फाग्ला बिदिजों जायो गाजाखा माने भिडिअखौ नुयिनि माने रागा जोंदों आरोना बिदिनो माने गोबां नायनो लुबैनानै थायो नालाय माने एसे एक्साइटेड जायो माने नुवा ओमफ्राय बिदिनो इउटुबफ्राव जानला मोनलाथ' नङा माने बिदिनो मिम्स टाइपनि आरोना बे माने अनलि फर एन्टारटेनमेन्टनि थाखाय आं बे भिडिअखौहाय आपल'ड होदोंमोन आरो माने बेवहाय भिडिअखौ नुयिनि थाखाय जों गोबां रागा जोंदों आरो लोगोफोर नोंथांमोना माने मोनथिनांगोन आरोना इउटुबावहाय माने बेबायदि भिडिअखौहाय आपल'ड खालामनो मोना आरोना बेबायदि भिडिअखौ आपल'ड खालामोब्ला माने इउटुबानो माने हारसिङैनो दानखायो आरोना नोंथांमोनाबो एसे बुजि माने अनलि एन्टारटेनमेन्टनि थाखायसो आं बे भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन माने सोरबा माने बांसिन मानसियानो माने इन्टारेस्ट मोनदों आरोना आं अनलि एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायखादों नालाय माने माखासे सानै साथामफ्रा माने भिडिअआवहाय जोबोद गाज्रि कमेन्ट हरदों आरो नोंथां आं बे कमेन्टखौ बुंनो हाया माने नै फाग्लाफोर बेबायदि भिडिअखौ बिदि खुला-खुलि होजाया नालाय आरो होनोबो हाखाया इउटुबावहाय नोंथांमोनहाबो एसे बुजियो माने ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखायसो होखादोंमोन ओमफ्रायो आंबो माने
डिसक्रिपसनावहाय माने डिसक्लेमारखौ होना होखादोंमोन नोंथांमोना फरायासै नालाय ओंखायनो मिथियासै नोंथांमोना डिसक्लेमारखौ मोजाङै फरायनानै ला आं बेवहाय मोनसे लिरना होखादों आरो अनलि फर एन्टारटेनमेन्ट बेयाव बे भिडिअआ माने रियेल भिडिअ नङा आं अनलि बेखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों होननानै माने बे माने मोनसे मिम्स भिडिअसो होननानै नोंथांमोना चेक खालामनानै नायोबा डिसक्लेमारखौ नुगोन नोंथांमोना माने कमेन्टआवहाय बिदि गाज्रि हरना होनना जोबोद गाजा जायो माने मिनिनोबो ओंखारो माने इन्टारेस्टबो मोनो माने भिडिअखौ नुवाखै नालाय माने नायनो बिराद एक्साइटेड जायो आंबो नायनो एक्साइटेड जायो माने आंबो नुवाखै नालाय ओंखायनो बिदि जायो माने रागा जोंफ्लाङो जेबो नङा लोगोफोर माने आं अनलि एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदोंमोन स' बे टपिकआथ' एसेयावनो जोब्बाय